pro ni amuk sorai silingan daro je kukisor amsaini ni je khukjuk Media bazar ni faititui ripai faipra je himi faipra অনন্ত দুন ওয়ানছা পারা কাইসাওয়া চিনি বুকুকজুং ni upar ini je ওয়ানছারা রেপ মানি তে রমফ্রে সপ্রে ক্লাইমানি আসরাই রংনা তামো তামো খাইকা বনি বুমা বুফা তাবু কক সাই খনারনাই যত হাস্তেনি টিপ্রাসা চিনি দফানা হামজাंनाय रं जतनो नायलायदि चिनि बुकुं बारा बहायके साटक जागैतों खोनादि बुरंनि बुमा बुहानि खोक्तै जतनो ताकि सादि नियाफ्रा तामो तामो अंखा एकसे गानो थाइ थेबादि नियाफ्रा आनो सा ओदानै गाय थाइखौ गाना लामाबो राबार बागान दं आ जागाबो बर खरं नै रंन कानफै सिसिं साजा खलायका रंफोर सेप्रा खलायना नायका बुखा तखा एरपर बर कुनो रकम खलाय जाबाय थाका आबो नगो फाइफोरा नि बसा कालते फायो आबो तो जाया नरम फानि कोन पसन नायो जे खलफान व्यवस्था खलायनानै नरम फाना आबिदान हामबाय नुकबाय का ताकुकतै बुकुकसं चिनि ओ टिप्रा हास्तेनि चिनि दफा बाहायके बुइबाय साटक जागैतों बुइबाय बाहायके रेप खायजागै ओ टिप्रा हावा जों हानि मारगतै आमनि बागै बुनि बरक बाय ताबो जों ताबुक जराव बुइबाय रेप खायै बोथार जानाय ताकुक जों ताइ बुसुके तसिनाय जतनो नायबायदि ताकुकसं जों ताबुक जुनो ओ माइके तांगाय चिनि साइको बिसो चिनि बुरसा हाके सेटिव थानाय नायदि ताकुकसं तिनि पुलिसक साइकलांखा जों तिनि चिनि आईपीएफटी जुब सथन थेके तिनि और जतन गेटरे अंखा फाइबेका प्रतिबाद खायनै माबगै तिनि नुकजाखा पुलिसक साविरु 2 घन्टानि बागे एरेस्ट खायनाय जों सानानै मुगो ताकुकसं रेडी टंबायदि नांखांके चबा खायनाय नांखांके अचिनि दफानि बागे थैरनाय 2 घन्टानि बिसिङो जुदिनो अ आसामी परेश दासनो जुदिनो आ वानजय दुसिनो एरेस्ट खाया हंके अ दे बिरजा काथले राजापुर बिसिंनि नो सिमिनो जों चबा खलायनि बागे तयार अंखा जत ताकुकसं जतनो सारा टिप्रावा एलाट अंबायदि दुर्गा पूजा महल तेबु विभिन्न जागा चिनि टिप्रा सारक साटक जांमनो जतनो न हामबाय yang तिसबाय ओंखा